most popular आब'नि थानो आखाया मोसायाबा बेखौ मिथिबायना रायजोफोर नैबेयो जायगाया ओरैबायदि आपग्रेड जाबाय आदा अबिनाशनि बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमा वाटारफल थाहैनो हानायनि सुबिदा जाबाय। This is the Kodal cottage. This is नायगिरिफोर दायो आं नोंथांमोननो ससेब्लाबो देखायलांगोन जायगाया माबायदि जाहांखो। दायो जोबोद गोरान अब्लाबो हाजोआवनोथ' जोबोद मोजां थाहैनो बा थाफैनो। बे जाबाय जोंहा बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम, जायखौहाय थांनाय जाय सिमाङा आदा अबिनाश बसुमतारीनि मोनसे सिमांमोन जे बे हाजो एरियायावहाय बिबार बागान, मैगं थाइगं, जिखुनु अर्गानिक आरो माखासे फोरोंथाइफोरबो होनाय बेवहाय गायनायनि हासारफोरनि बिसय गासैबो, आरो लोगोसे बेवहाय मानसिफ्रा फैनानै थाफैनो हानाय सुबिदा, बेरायफैनो हानाय रिजर्ट, वाटारफलबो जाबाय, न'फ्राबो जागासिनो दङ, नै थाजेननो हाबाय दानिफ्रायनो। थुरिनि न'फोरबो दंमोन, थुरिनि न'फ्राबो दङ। ओमफ्राय दा स्पेसियेल गेस्टफोर थानो बा जायफ्रा बेरायग्राफोर थाफैग्रा बिसोरनि थाखाय बानायनाय अलमस्ट जाफ्रामजोब्बायानो। बिथांनि बे गेदेर सिमांमोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय। बे गलमानि सिद्दा साहा थांबाय थाबानो मोनहैयो, भैरबकुन्द'आ सानजा
सा थायो नैबे सोनाब साइडजोंसो वाटारफलाबो जाबायानो भिडिअखौ बुहुद ल' क्वालिटियाव लानो गोनां जादों मानो होनब्ला नेटवर्कआ अबेबा सिमा मोजां नङा नालाय ओरैनोथ' एयारटेला जोबोद मोजां नाङो ओमफ्राय गार्डेनिंआबो जाजोबफ्रामबायानो बे एबार अखा गोलैबाथाय बिराद ग्रिनारि जागोन दाबो कनस्ट्राक्सन वर्कफ्रा एसे सोलिगासिनो दङ बेजोंनो लोगोसे आं नोंथांमोननो दा माखासे रुमफोरखौबो देखायगोन बे भिउखौ देखायनानै इन फिउचार बै गोजौजोंबो बिथाङा थाग्रा जायगा सुबिदा गार्डेनिं आरो आबादफोर मावनो एग्रिकालचारनि थाखाय गोबां सुबिदा फोरोंथाइबो होनो बिथाङा प्लान लादों आदा अबिनाश बसुमतारिया थ' बर'फ्रा बिदि खालामनो हानाया गोग्गाथाव आरो गोबां नांगौ जोंनो बेजों गाहायजों उदालगुरिनि स्ट्राक्चार बेयो टाउनजों माबायदि नुहुरो नालाय जंगलनो बे हाजो जाहैबाय नालाय एकदम खोलाहा टाउन थाबाय थ' बेखौ आं देखायदों नोंसिनो ओमफ्राय बै बेलासिथारसै लोगोसे आं दा थाङै थाङै नैबे कनस्ट्राक्सन आरो जाय कनस्ट्राक्सन जोबखानाय बेनि रुमफोरखौबो देखायनो नाजागोन नैबे गाहायजोंबो कनस्ट्राक्सन जागासिनो दं बेनिफ्राय सानसेट भिउबो नुनो हागोन प्लास सानराइज भिउबो नुनो हागोन जायगाया ओरैबायदि आरो लकेसना जोबोद मोजां जायफ्रा फैयो जोबोद मोजां मोनगोन मानो होनब्ला हाजोआवनो जाथारबाय नालाय बे प्लेन एरियायाबो हाजोनि गोजौआव फैनानैसो प्लेन बियो ओमफ्राय ओरै साहाथ' पुरा जंगल जालांबाय मैदेरबो फैयो फैनाया खिन्थु अब्लाबो सेफटि गासिबो जेबो गिनांगौ खोथा गैया आं दा मोनसे रुमाव थांनि बे जाबाय खदाल कटेज सिङावहाय भिउफोरा माबायदि लाइटखौ होग्रोनोसै आं लाइट होनानै नोंथांमोननो देखायगोन थ' थाफैनो हानाय फेसिलिटि बावनो जानाय गासिबो रेस्टुरेन्ट गासिबो बावनो दंजोबो थ' जोबोद मोजां जाबाय रुमफोरखौ प्रिमियाम बानायदों नैबे मोजाङैनो आरो फैबावगौ रुमफोरखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन दिहुननो नाजागोन आरो फैबावगोन मोननो हागोन नैबे जाहैबाय जि दोननो थाखाय ओमफ्राय नैबेफोरो पिल'फ्रा दंजोबखायो थ' 24/7 सार्भिस मोनगोन नोंथांमोना बावहाय फैनानै आरो इन फिउचारावथ' गोबां बावहाय एग्रिकालचार सेक्टरनिबो डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां प्लानफोरखौ लादों बाथरुमा माबायदि गासिबो टाइल्स होजोबनाय प्रिमियामनो नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय बेफोरो आरोना थ' गिजार गासिबो सेटआप दंजोबखायो थान्दा दिनावहाय दायो गरम दै नांगौबा गरम मोनगोन बेबायदि थ' नैबे भिडिअखौहाय आं नोंथांमोननो देखायबाय आरो बाहेरनि भिउ नाहरनोबा ओरैहाय देखायहरनि आं कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ दाबो बाहेराव कालारनि मानि थ' बे साफा जाजोबगोन गार्डेनिं टाइप जाजोबगोन बियो बावहाय ओमफ्राय जिखिनि देखायनांगौ देखायखाबाय आरो सेटआप हाबबावगोन बाव माखासे थ' थाफैजेननो हासै आरोना दायो गोदानै ओंखायनो आं देखायबाय थाफैजेननो हासिगोनखौ ओमफ्राय बे रुमनिफ्राय ओंखारथ'नोसै आं ओमफ्राय नैबेयाव मोनसे बुस्थु देखायनो आं बेनि उनावनो नैबे वाटारफल फैनाय थ' बेबायदि जाजोबफ्रामबायानो आरो गोबां खामानि प्रसेसआव दङ अनगयिं खालामगासिनो थ' अलमस्ट जाजेननायनिफ्रायनो खामानि मावगासिनो थाद'नाय गैयै दिनैसिमबो थ' नैबेखिनि महर मोननो हाबाय ओमफ्राय नैबे भिडिअआ बारा क्लियार फैयाखै मानो होनबा बे एन्ड्रइड फनजों खेबनायमोन ओमफ्राय गार्डेनिं गासिबो नै थ' रियेलिटियाव साबसिन नुगोन आरो बेनिफ्राय नैबे भिडिअ जाय देखायदों थ' बेबायदि बानायबाय दायो नै जोबोद मोजां भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ भेरि माच